खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 18 डिसेम्बर 2024 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि गोसोआव गिनाय सोमजिगोन। बारग'लांनाय समखौ साननानै दुखु जागोन। खामानि मावनो हायै जागोन। वृष राशि गावनि थांखिखौ जाफुंहोनो खाबु मोनगोन। गिदिर गोलाव सुबुंफोरनि मदद होनाय मोनगोन। नखरनि मोजां खामानि मावनो हागोन। मिथुन राशि रांखावरि खहा जानो हागौ। हान्थिनायाव जेंना नुजाथिगोन। फालांगियाव थाबथानाय फैगोन। कर्कट राशि समाजाव मोजां मुं मोनगोन। गावनि खामानि मावनायनि फिथाइखौ मोनफुंनो हागोन। बयजोंबो मान होजागोन। सिंह राशि दुखु गोनां सान। साननाय लुबैनाया फैमाल जागोन। मिजिं खालामनाय बादि मोनसेबो जाफुंनाय नङा। कन्या राशि गावनि थांखियाव सहैनो हागोन। नखरनि आंगोफोरजों रंजा बाजा थानो हागोन। साना गाहामै बारलांगोन। तुला राशि धोन आरजिनायाव जाफुंसार जागोन। गोबाव समनि फालांगियाव मुलाम्फा मोनगोन। नखराव गोजोननि रादाब फैगोन। वृश्चिक राशि गोसोखौ उरां फारां मोनगोन। मावनो लानाय खामानियाव हेंथा नुजाथिगोन। साना मोजां गाज्रिनि गेजेराव। धनु राशि गोजोन गैयै सान। गावनि आंगोजों नांलाय खमलाय जानो हागौ। फिसा बाथ्रानि थाखाय गावजों गाव फेर फाथिलायगोन। मकर राशि जिउआव गोजोन फैगोन। गावनि नाजानायनि गोदै फिथाइखौ मोनफुंनो हागोन। गोजोननायजों रंजा बाजा थानो हागोन। कुम्भ राशि मेगन गोसा सुबुंफोरखौ दबथायनो हागोन। बायदि रोखोमनि बाथ्रा बांसावनायखौ नंखाय फोरमान खालामनो हागोन। खैफोदनिफ्राय बारग'नो हागोन। मीन राशि सोमोन्दोआव गावस्रानाय फैनो हागौ। जेंना जेंसिजों गोजान लामा दावबायनो गोनां जागोन। गाज्रि थासारिजों भुगिनांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों बेखौ बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय।